मालाय खुलुम नागिरनायाव बे लिंखिनसिरा बुरैया जेरावबो बारसोमनायल'। बै हराव जानाय थोरसि लथाखौ सुनो गारै बादुलि बुरैया गावासो सिगां सिगां। बे न'आव थानोनो बाबाय आं। बे फाप्पि बुरैनि थाखाय एथ' मोजां दुगैखाबायमोन आं। बे आंनि खुदियानि थाखाय बोर बिनो होनना। देनां गिदिर जाना बाबजिखौ गेलेयालासिनो फरायनायाव गोसो होथों होनना। हाब माथायालाय खाला सावगासिनो नोंहालाय खुलुमैला दिनै मा बारमोनलाय नोम्फा बार होन नोङो मंगलबारसो लकडाउननि थाखायनो गासैखौबो बावगारजोब्बायला मालाबा आंखौ बावगारलांगोन नोङो पाबजिनि जोलै साला बे आंनि जानो गोनां खुदियाखौ पाबजि फाग्लासो खालामगोन बायदि मोनबाय आं आंलाय सानदोंमोन अमा बेदर लायनो दिनै मोनजानाय नंला खालि बिना जानायल' खामानियावथ' गैया पाबजिखौनो गेलेबाय थानो बै गय बागाननि सेखौबो मोसौआनो जाजोब्बाय बेफोरखौथ' नायनानै गियान गैया खोब गावखौनो इन्दिरा गान्धी बायदि सानना लादों बियो डाइलगाबा गोदै गोदै महदियाबा हाबावलाया मालाबा मबाइलखौनो देख्रुबना होगोन र' आं बिहामजो थां नोंबो एसे खुलुमै थां साला लोखिनसेरा बुरिया गावा सिगां सिगां खुलुमनानै मालायखौ खुलुमफिनदों नै खुलुमगोनबा आं थांदो खुलुमैदो बिहामजो आइ ओंखामा संहैद' बे थैनो रोङि बुरिया आंखौ रुवाथिसो सानबाय खोमा ओइ बिहामजो रैथि आंनि न'नि रुवाथि गला नों दिनै आयै नै नायलाय आंनाव मैया ओंखाम संनाय आखायानो थिफुना दङ दिनै नोंनो संदो दे आयै जालायबाय बाहानाया आंनि फिसालानि हिन्जाव नङामोनब्ला दाब्लु दाब्लु जानाय होगौमोन आं दे बिदिब्ला आंनो संहैनोसै बिदिनो खामानि थिनबाय थागोन आं नोंखौ दिनै आंहा उन्दु उन्दु मोनजासिगोनहाय Hei, tuh, goथाव जागोन बायदि मोनखादों आं Hei, जेंसुर डिस्टार्ब थांनायफोराव दै जाबाय बियो हाब नों मालिकानो ना औ नोंनि बे गन्थंखौ नायनानै सिनायखादां आं उन्दैनि गन्थंनि महरानो दासिमबो बिदिनो दं माथो ए नंगौ नामा आबौ मा होननानै लिरदों आंखौ आबौ होनदो र' आबौ जायो नालाय थोद पाग्लि नोंलाय आंखौ मामिखौसो नायनानै बोराय नुखो थोद सहा बोराय गावनि बिसि जानायखौ दाबो मिथिया नामा हे भगबान अबे जुगाव दं आंलाय थोद फाग्लि बिदि बुंनो हामा आरो नों आंखौ आबौ जाया आदासो जायो थोद आं मिथिया आं नोंखौ आबौसो जायो बिदि नङालै मालिका आरो नों आंखौ माबे मेगनजों नायनानै आबौ नुखो थोद फाग्ला बोराय आंहा नोंजों रायज्लायनो सम गैया थां थां र' बिथि नायगोन आं नोंखौ नायबाय था नों सोरखौ नायो हाब आदा मा खालामनो नागिरदों नैलै फंबाय खदाल बिखुं खालामनो औवा सैगासिनो दे आदा दे जिराय दे फंबाय आच्छा आदा नोंनाथ' गोदोनि हिनजावाबो गैलालै दा नै गोदान लानायाबो जौ फाग्लि हारसा हिनजाव दसालियासो माथो खालामबावनो आंबो साननानै मोनदियासै फंबाय जायो आदा जाखायो मानसिनि जिउआव गोरोन्थिया जाखायो गथ' सानैखौ जोथोन लानो रावबो गैयैनि आं बुजिस' हायैयाव गदाय लादोंमोन मोजां जागोन सानदोंमोन आं
नोंहाबो मोजां जागौमोन आदा संसारनि मायाखौ जौजों गोदौ होब्ला गोजोना फैनो गोब्राबखा आदा औ बिनिखायनो जों बर' माहारिया जौगानो हायाखै आदा आरो जों बर' माहारिया जौखौ गारनो हाथाराबा लों नाथाय एसे नियमनि लोंनांगौ आरो जोंनि माखासे आइजोफोरा गामिफोराव लोंबायना न'खराव दावराव दावसि खालामो बे दावराव दावसिजों जोंनि मोजां गथ'फोरा
दिनै गैलालै बुथार ओइ बेटा ओइ र' ओइ र' नों ओइ दिनै गामोनसो बुबाय थायोलै आइ आंखौ जेबो खालामनाङालै आंहा जेबो दाय गैया गला नोङो दिनै दाना दाय गैया आंनि बिसिनि सिगाङाव मा माल फैया नोंहा आयु तु हेट मासि गिदिर सिमां नुखोलै आंलाय तु साला सुआ दा लामा खान्दायखौ होसिना होदों माथो बिलाय आंनि खर'खौसो खावनि खालामसिगौमोन साला सुआ दा हेट साला दाख्लै बिहामजोखौ एसे बारा बुंना फैबाय नामा आं माथो सिमां मानि होसोलायनाय नुबाय आंलाय तु बै रुया थाबा थांसान नङा बिसान न'आव बहाबा दांख्लाबलाबायना हरगोन बियो आंखौ उन्दुफिनसैलां मा जादों नालाय खोलोनि फिसाला नै बे नोंनि जिउ मब्ला खामानि गैला ए पाबजिबो गेलेजाया फ्रि फायारबो गेलेजाया नांगौ बे मबाइलखौ गोदान नांसिगौ ए साला गान्दारन फिसाला साला दानो उन्दैयानो फिन नागिरदों नोङो ए तेरि नंगौना नङालै बे गथ'आलाय आंहा हिनजाव मोनैनो गोब्राब जादों नोंनो आरो मबाइल नांगौ होद हिनजाव नांगौ नोंनो बे बोराय बैसोआव पस्तायगोन नोङो बै न'आव अमा बेदरजों ओंख्रि संनाय दङ जाहैथां माबारै मबाइला थाबबायना हो बोराय सासेसो पटायनो हागोन ए गथ'आ आरो मबाइला थाबबायना हो बोराय नङाबा जोखोल जागोन ए मा होनो जादोंलै बिलाय साला न' दोननांसिगोन बेखौ आइथिं सुनांसै आंहा मोजाङै था बेटा मोजांबो नङाबा आंजों हाब लोगो जोंथ' बेसेबां गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनदोंलै लोगो हाब लोगो जों उन्दै समाव बै फोथाराव गेलेनायखौ नों गोसोआव दंना गैया हा लोगो आं नोंनि गामसा खुना लाना खारनायालाय हा बै सानखालि नोंखौ मोननायमोनबा आं बाथोन देग्लिनाय देथारगौमोन आं थै नों आंखौ मोनगौमोन नालै आच्छा बन्धु नोंहाबोथ' न'आ सफैबायलै आंबो आंनि न'आव थांनोसै दा गोदै गोबाब सगाव रायलायसिगोन दे जागोन दे थांलायदो बिदिबा दे हाब बेलाय माथो मालिकासो एफा देरबायना ओइ फाग्ला माखोथो गल'ल' नायबाय थाखो थु नोंखौनो नायदों र' आंखौ सिनायाखै होनबा नोङो सिनायाखै आं सोर नोंलाय आंखौनो सिनायाखै जाम्बिया सिनायाखैथ' र' आं गंगारसो गंगार एफा देरबाय नोङो नोंखौनो सिनायलायाखैमोन आं दाथ' सिनायबाय दा गाज्रि मोननाङा दे आदा मानो आदाखौनो सिनायालासिनो फाग्ला बुंफ्लांबाय आं जेबो नङा गोरोन्थिया जाखायो माबा नोंखौ माथो जा समायना नुखादों नंगौना आदा नंगौथ' र' मा खालामनाय जादोंलै बिसोरो र' साला बिसोरखो साला सैमा बांग्राया फैना बिमानि फिसाजोसो लाइन मारि मोनदों बे मा खालामनाय जादों बे होद साला बेटा नाम्बारखौ नाम्बारखौ थाब थांगोन सालाय साला नोंबो न'आव थां आया राफा आं थांनोसै
ए थांनो जाबाय फिसा औ आफा दे फिसा जागोन दे दे फिसा मोजाङै थां थां नों थांनायनि आं एसेबो दुखु मोनाखै आंनि थाखायथ' मोजांसो जादों नों गैयाब्लासो आं गोसो बायदि मावनो हायो दा आंखौ बुंग्रा रावबो गैया अ बिहामजोआय जलंगाखौ लाबोनायसाय आं बाजाराव थांना फैनि ए आफाया बाजाराव थांनो औ मा लाबोनांगौ खोन्थाहरजोबखादो नङाबा दा बावगारजोबगोनसो आं अ आफा थाव संख्रियाथ' दंजोबखायो आलु सबाय आरो लकेल दाउ मासे लाबोबानो जागोन दे आफा जागोन दे बिहामजो नों बुंनाय बायदिनो लाबोजोबगोन आं नंगौना आफा औ नंगौ बिहामजो र' होमबालाय आं जलंगाखौ लायनि आफा दे लानानै फै न' आफा दे हर बिहामजो नों आइदो थाथ'दो आं थाब थांना दे फैनि जागोन आफा हाब बाजैसो माथो बबाव थाङामोन नोंलाय ए आगैसो माथो आं बै रमेशनि मोननाव थांदोंमोन आगै ए नंगौ ओमफ्राय बाजै माथो खबर नोंहालाय मोजाङानो दे आगै ए नंगौ बाजै मोनसे खोथा जाबायना मा खोथा आगै खोथायाथ' गिदिरानो बै नोंनि फिसाजोखौ आं बै दंफां गुदियाव सोदोबा रायलायबाय थानाय सोंदों आं बाजै बाजै मानसिखौथ' गोजाननिफ्राय नायबा बर'बो नङा हारसाबो नङा
मालिका नों सानफ्रामबो मिनि खुसि थाग्रायानो दिनै मानो बिदि गाबबाय थायो गंगार आंनि जिउआ मानो एसेबो गोजोन गैला मानो सानफ्रोमबो आंनि जिउनि सानफोराव दुखुल' फैयो मा आं मानसि नङा नामा हा बुंना गंगार गोसोखौ हमथा मालिका सम फैबा गासिबो मोजां जाजोबगोन आं माबोरै गोसोखौ हमथानो हानो हो नोंनो बुंलाय गंगार आंबो लुबैयो गुबुनफोर बायदि उदां अख्राङाव बिरबायनो आंबो लुगैयो गुबुनफोर बायदि मोजां सोलोंथाइ लानो आंनि लुगैनाया गासैबो मोनसे गाज्रि सिमां जाना थासिगोन मालिका मानसिनि जिउआव गासिबो लुबैनाय बायदि मोनजोबा गोसोखौ हमथा मालिका सम फैबा गासिबो मोजां जाजोबगोन थेवबो गंगार आं सहायनो हाला जाबाय दे मालिका जाबाय न'आव थांसैथ' नानि फै आंजों थांफानोबा आमाइमोननाव र' बे आं लेखाखौ जाबनि फरायनाया बबाव थांनो ओंखारदों बेबायदि जाम्बा जाम्बिनि खोथाजों दा सोलिनानि फै फरायफैनानि ओइ बुरै थांबा हारसिं हारसिं थां आंनि गथ'खौ दा लिंखा सिगां गावनि गथ'खौथ' मोजां फरायहोनो हादिया दा आंनिखौ मोनदों नामा नोंसालाखौ आं बायदि सोलोंथाइ होनो हानायमोनब्ला दिनै नोंसालाया सासे नंखाय अट' ड्राइभार जानाङामोन गावनिखौथ' हायासै दा आंनिखौ मोनदों फैले बे गेंग्रा बोराया हामा बिहामजो हामा गावनि बिखुमजोखौ बेबायदि रायनो हामा साला नों आंखौ फोरोंनो फैदों गेंग्रा बोराय सिङा देमलांबाय बोराय बेखौ मोजां नाय आंखौ बुजायनाङा बोराय गोसोबा दानो होखारनाय नोंसोरखौ होखार दानो होखार माथो जानो बिहामजो मोननायनिफ्रायनो दिनैसिम गोजोनानो गैया सानफ्रोमबो नांलाय खमलायल' दोनजाबाय बोराय बेबायदि फापि बिहामजोनि थाखायनो जों गोजोन थानो मोनला ओइ आं फापि ना नोंसोर फापि हो ओंखारला आं नोंसोर आं बिनानिफ्राय मोजां संसार मोनजानाय नङा नों फापि बुरै आं हाथारला बेयावनो दसे जिरायनोसै दे बोराय बेयावनो जिराय उफ आयंमोन बेवहाय मा खालामदों नोंसोरो बहा थांनो नोंसोरो आयं जों सानबायानो जाबाय जेरावबो जेबो मोनजायाखै
हायोबा माबाफोर लामना होनो हागोन नामा? मा जामारदों नोंसोर आयं? ना न'खराव माबाफोरसो जादों? आयं, नोंसोर जुदि गाज्रि मोनाबाथ' आं नोंसोरखौ न'सिम दोननानै फैनि। आयं, आयं, नोंसोर मानो बिदि सिरि सिरि थांखो? माबा मोनसे जाखादों बिसोरो, र'। रावबो गैया नामाब्रा? ओइ बाजै! बाजै! ओइ बाजै! दंना गैयाब्रा? ओइ बाजै! हेय, जिरायसैलां बेयावनो। आइदै! उफ! गरमाबो अयथासार। Hey! आगै फैदों। औ बाजै, बहा थाङामोन नोंलाय? नै आगै, दासो जुमाय संखांना आथिं आखाइ सुइदोंमोन आं। दे जिरायथ' आगै। दे, जागोन दे बाजै। जिरायखाबाय आं। गरमाबो अयथासार। हा माथो खबर आगै? दं खबरा बिदिनो गेजेराव। माबा बाजै, गोदोना गिसि सिबखांनो फैदोंमोन आङो। लाबोदो। र' आगै, दैखौनो लगायाखै आं। थाथ'। दे लाबोदो थाब, लोंनोसै। न' आगै। दे, बाजैलाय लोंला। लाबोदो गिलास गंसे, लोंनोसै सानैबो। र' आगै। दे। लोंदो। गैलानो माथो। दे, लोंबावदो। जालालै। बाजै, मालिकालाय बहा थांखो? गैया, दहायनो बैथिं ओंखारलांदों। बाजै, नों एफा गिदिर सिख्लाखौ बेबायदि न'आव दोनबाय थागोन नामा? दिनै बेसेबांबा बोसोर जालांबाय, दाबो हाबा जाला नामा बियो? ना बिदिनो जाबाय थानो नोंसोरो? औहाय, जोंबो गुबुननोसो हरनो सानबाय। बेबायदि सेंग्रानो होनायनिसाय होयियानो साबसिन जागोन। औ बाजै, नों थिगखौनो बुंदों। बेबायदि बेकार सेंग्रा नों होना जेबो लाब गैया। बेबायदि बेकार सेंग्राया नोंनि फिसाजोखौ लाना जाहोनोबो हानाय नङा बाजै। माबा बाजै, खोनादों माबा गथ'बो गारदों होननाय। दा सिरि सिरि खामानिफोरखौ थाब मावदो बाजै, आं दङ। बुहुमाव गोबां सेंग्रा दं बाजै, आं थानायाव माखौ सिन्था खालामदों नोंलाय? दे बाजै, आंना सम जाबाय, आं थांनोसै। दे, थालायदो।
बबेयाव थांनाय देवानि जिलिना मोनहानाव थांदोंमोन आये कलेजाव माबा साइन होनांगौनो माबे खर'नि साइन्टान बेलाय তোর কথা অল্লব বিশ্বাস নকৰো মই পাপ বিছালা কেইজন চলি পেলালি হা লাজ নাই তোর आयै खोथाखौ मिथियावसै आंखौ बिदि दा बुं मा मिथिना गो हो नोंसोरखौ मिथिना आं जेबो आद्रा गैला सब मिसा কিবা চাই না কি সব মিছা এৰি দি তাক মই বেলেগ ল'ৰা চাই দিম তাৰ দৰে ল'ৰাক নিদিও আৰু মই আজি কিমান বছৰ হ'ল এতিয়াও নিব নোৱাৰে তোৰ বাপেৰ কথা আৰু শুনিব নোৱাৰো মই हाब मालिका बबाव थांनो गंगार आं थैनोसै दिनै आंखौ नोंनि मा होदो मालिका आं गासै खोथाखौनो मिथिजोबखाबाय थौ दिनै आं नोंसिनि आइखौ बुजायहैनि नाथाय गंगार आइया जेबोखौनो बुजिला नों थौग्रोदोल' हो आयाफा आयाफा नोंसोर मानो बेबायदि लामा लामा बेरायथिंबायदों मालिका आं दाखालि आयंमोनखौ बैयावसो लोगो मोनदोंमोन आं अब्ला मानो खिन्थायाखै नों आंखो आयाफा नोंसोर मा जादों हो आयै बिहामजो फिसा जोंनि खाफालाव लिरनाय दुखुखौ आरो मा बुंबावनो बिहामजो आइ जोंखौ नोंनि नोंनानावा न'निफ्राय होखारना हरदो मा मालिका आं दाखालिनो बिसोरखौ न'आव थांनो लेंखांबायमोन अब्ला मानो खिन्थायाखैमोन नों आंखौ आयाफा मा जालांखो नोंसोरो मा एसेबां साहस जाबाय बेहा गावनि बिहाव बिखुनजोखौनो बेबायदि खालामनो आयाफा थौ आं नोंसोरखौ लाना थांनि मा एसेबां साहस जाखो नों सि दिनै आं नोंखौ बिनानाव लिंनोसो लाजिनाय मोनबाय सिगां नों बोरै दंमोन दा बोरै जालांखो नों हो बबेनिफ्राय बे बिखाखौ लाबोखो नोङो मानसिखौ मुगैनो हानाय आं नोंखौ माब्लाबाबो बेबायदि जागोन होनना सानाखैमोन बिनानाव आइया थैनायनि सिगां जोंखौ मा बुंलांदोंमोन नों गोसोआव गैला नामा हो अब्ला नों मा रायखसो दायनिनि महर लाबाय नामा बिनानाव नों दिनै गावनि बिमा बिफाखौनो बेबायदि अत्याचार खालामबाय मानि थाखाय हा मा गोरोन्थि दंमोन बिसोरनाव आरे बिसोर बोरायबाय बुरिबाय बिसोरो जेबो बुजिया नोंथ' बुजिनांगौ ना नों दिनै बेखिनिखौनो सहायनो हादियासो बिनानाव आंखौ निमाहा होदो आब' आंखौ निमाहा होदो आब'
आं जोबोद गिदिर गोरोन्थि मावफ्लांबाय आब'। आं बुजिस' हायियाव गुबुननि खोथा लानानै बिहामजो रांखिनि जाफ्लांबाय आब'। आइया आंखौ निमाहा होदो। आंखौ निमाहा होदो आइ। जाबाय दे बिहामजो।